दिल्ली चलो दिल्ली चलो दिल्ली चलो बर' राव थुनलाइ हारिमु जौगाहोनायनि मुलुगाव गोसार होनायनि थांखिजों दिनै 15-16 बर' थुनलाइ आफाद लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जिहेतु 15 आरो 16 खालाराव बड'लेण्ड महोत्सव दिल्लीयाव खुंनो थांगासिनो बे समाव गोबां नैबे राङापारा सनितपुर जिल्ला राङापारानिफ्राय गोबां नैबेयाव दिल्ली दावबायारि दिल्लीसिम थांग्रा बड'लेण्ड महोत्सव दिल्लीसिम थांग्रा बिथांमोना गोबां बाहागो लाफैदों गोबां थांनोखौ बाहागो लादों आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन जिहेतु गोबां बाहागो लागिरिफोर गोबां नैबे दिनैनि राङापारा जितु 8 रिंगायाव जितु रावना होनो थांगासिनो दिल्लीसिम बेयाव गोबां दावबायारि बिथांमोना नैबे दिल्लीसिम थांगिरि जितु दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सवआव बाहागो लागिरि बिथांमोना गोबां बाहागो लाफैदों बे समाव आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि आं बिथांनिफ्राय मिथिनानै लानानै नाजागोन जिहेतु दिनै दिल्ली महोत्सवआव दिल्लीनि बड'लेण्ड महोत्सवआव गोबां नैबे बाहागो लागिरिफ्रा नैबेयाव बाहागो लाफैदों मा फोरमायो दिनै जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिमु आफाद बिथांमोननि जि दैदेननायाव नभेम्बर दाननि जि 15 आरो 16 जि दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव जि हाबाफारि जानो गोनां दङ दा बे हाबाफारियावनो जोंनि राव हारिमु थुनलाइखौ दिन्थिफुंनांगौनि थाखाय आसामनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय गोबां रोजा रोजा सुबुंफोरा जिहेतु बेहाय बाहागो लागोन दा बेनिनो मोननै ट्रेन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरखौ बा बाहागो लागिरि बिथांमोनखौ थांनायनि जि मोनसे जोंनो खाबु होदों दा बे खाबुआव दिनै नैथि जि ट्रेन हिसाबै बे राङापारा जंसननिफ्राय थांगोन दा बेवहाय राङापारायाव दायो लखिमपुर धेमाजि आरो बिश्वनाथ शनितपुर दा बेहाय जागायजेनगोन दा 8 बाजियाव बिनिफ्राय थांसिगोन दा जि गोजोननि जि मोनसे ट्रेन जाय बिथांमोना दिनै बे ट्रेनाव जारनि खालामगोन जाय बिथांमोना बेवहाय थांदों आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै बिथांमोनखौ आङो जि हेपि जार्नि बेखिनि खावलायनाया थाबाय आरो लोगोसे सेफ जार्नि बेखिनियानो आरो बड'लेण्ड महोत्सवनि जि महत मोनसे जि उद्देश्य जाहाथे बे उद्देश्यआ हारिखौ अरायसम फोथांना लाखिनायाव मदद होगोन होननानै आङो फोथायनाय दङ आरो बेवहाय गासैखौबो गाजा गोमजायैनो बाहागो लानो थाखाय आङो आरो लोगोसे मोजां मोनसे देहा लानानै थांनानै मोजां मोनसे देहा लानानै जाहाथे बयबो फैनो हायो आङो इसोरनियाव बेखिनिखौ आर'ज गाबो जितु सनितपुर जिल्ला हिसाबै बेसेबां बाहागो लागिरिफोरा बाहागो लादों जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै 200निबो बांसिन 250सो जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै बाहागो लादों गोजोननाय थाबाय आं बे समाव आरो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि बिथांनिफ्राय आं मिथिनानै लानो नाजाबावगोन जे जिहेतु दिल्ली बड'लेण्ड महोत्सवआव जिहेतु नोंथांमोननिफ्रायबो गोबां बाहागो लाफैदों बेसेबां बाहागो लागिरिफ्रा बेयाव बाहागो लाफैदों जानो गोनां जि फैगौ नभेम्बरनि 15 आरो 16 दा बेयाव मोनसे गेदेरथार हाबाफारि जि दुलाराय बर' फरायसा आफाद साहित्य सभा आरो हारिमु आफाद जि मोनसे गिदिर थांखिखौ लानानै राव हारिमु थुनलाइ जौगानायनि थाखाय जि हाबाफारि लादों दा बे हाबाफारियाव दिनै जिहेतु बिश्वनाथ जिल्ला आरो नैबे राङापारा जंसननिफ्राय गोबां 150सो जोंनि जि बाहागो लागिरि रायजो राजा बिथांमोना दिनै फैदों थांगोन दा मोनसे जोङो बेयाव आङो बे समाव साफ्रोमबो जि जार्नि नैबे ट्रेनजों थांगोन जेन जेबो खैफोद गैयाबासिनो बै थांखिसिम थांनायाव मोजाङै रैखाथियै थांनो हाथों आरो आनान गसाया जोंनो बेखौ सारस्रिहरथों आरो जि थांखि बे थांखिया जाफुंसारथों बेखौ आं खावलायो आरो बेजों लोगोसेनो जि जानो गोनां 16 आरो 15 दा बेयाव थांग्रा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ एसे एनै हयथ' दा खोनादों जोङो फैनानै एसे एनै जिरायनायनि एसे केपासिटिफ्रा एसे खमायदों होननानै दा बेयाव गावनिनो जिहेतु मोनसे गेदेर मोनसे हाबाफारि दा बेयाव जेन थांगिरि बिथांमोना एसे एडजास्ट खालामलायनानै जेन थाङो आं बिथांमोन साफ्रोमखौबो खावलायो आंनिफ्राय बेखिनि गोजोननाय थाबाय जिहेतु गोबां नैबे माखासे जिल्लानिफ्राय जितु नैबे राङापारा जंसननिफ्राय जितु 8 रिंगायाव जितु रावना होनो थांगासिनो बड'लेण्ड महोत्सव दिल्लीसिम दा बेयाव गोबां जिल्लानिफ्राय जेरै सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्ला आरो लखिमपुर धेमाजि बे गासै नैबेयाव राङापारा जंसननिफ्राय गाखोलांगोन बिथांमोना बाहागो लागिरि बिथांमोना जिहेतु गोबां
जिथु मोनसे गिदिर थांखिजों जिथु बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे राव हारिमु थुनलाइखौ जिथु मुलुगाव फेहेरनो फोसावनो जिथु मोनसे गेदेर थांखि बे गेदेर थांखिया नैबे 15 आरो 16 नि गेजेरजों मुलुगाव नुसारजानो थांगासिनो दं।